हकजोंमोननि खरांनाय दंनाय खाजोनाय दाखुजै बुखुकजों खाख्लायाव नरक गाहाम खोरोंनो तंखना होनाय हागे फादि दिनै कायसा भिडिअ नायलायानो आबुं खा डायरिया एबा खिबुतै खिमानि नतयै डायरिया अंखा खिबुतै खिमानि आरो अंगली हामबानो 99% दै हिवो हि बेलाय खाय फसल ताई 1% न आरो हि बाहान थाना थांके आरो हि बाहान करिनो हनि मानो 99% की बुतुई खिमानि हाके आबो तामनि बागै आबो हाके जों डायरिया रक खि बुतुई रक खि मानिले आबो बैक्टेरिया ताई भाइरास रकनि इनफेक्शन नि बिसिंति तिनि बहक बेरावै खि बुतुई रक खिवो ताई आबनो कारिबो तिनि फूड पॉइजनिंग एबा जामुं हामिया रक जामानि बिसिंतिबो खि बुतुई खिवो ताई आबनो कारि रमदि मेडिकेशन अबा हाय सागबाई हातिया बिखिरक जाजाखारि गाय बिखिरक जामानि होइते अब बिथिनि साइड इफेक्ट नुइबो जों तिनि साग्रबो खि बुतुई खिनानि सेंगो एबा डायरिया अंनानि सेंगो आबनो कारिबो नंगो स्टमाक उइक तिनि स्टमाक नि फानकरि गांकाय तिनि बहकनि स्टमाक हामिया हिके आबनि बागैबो तिनि साग्रबो डायरिया अंमारक बार बार नुकजाखु हाके डायरिया अंखानिखाय बाहाय डाक्टिनो तिनि बसाक केबेल इस्लाय केबेल अंगै बेलाय उइक अंगै थांगो ताई बहक बुकुर फैसावै थांगो डाक्टिनो ताई तिनि मकल रक हाबतनै थांमाहायखाय नंगो कायसा कक मुइतुनार जगनाय अंखा अरवो तिनि बॉडी तिनि बरकनि बॉडीओ जेफोरपनो 100% नि बॉडी नि बिसिंगो 70% न तिनि बसागो दै दंगो हवो कायसा नरक मुइतुनार गदि ताई 30% से तिनि बाहानताई बेक्रें रक नतुई तिनि बॉडी दंगो हायके आ दै डायरिया नि बिसिंतै नंखरै डाक्टिनो थांखाय आबनि बागैनो तिनि बसाक डाक्टिनो केबेल निस्लाय तेबो केबेल अंनानि सेंगो जों ताबुक आबनि बागै तिनि सागो नांमानि जरतै दै जेफुरपानो तंखाय स्राय बसारकनो ताई स्राय रकनो बिनि बसागो नांमा सक दै तदे जों बाहाय टेस्ट खालायनाय नरक नगो साक साक नरक टेस्ट खालायनाय मानो रमदि स्राय रकनि बहकनि बुकुरनो मेरै नरक सतरै याकरि नायदि सतनै याकार मानि लगे लगिनो बिनि बुकुर फाचा खलायि केप्लें अंगै थांग्रा इसिसा रि करम हाय अंगै तंग्रक नाय फाचा खाय मिलिक अंगै थांग्रा हाके रमबुई मानखा बिनि सागो दैनि बियाल दंगो होनाय नाय हायके आबनि बागै नरकबो हायके दै बसागो बुसुक गाहाम दे तंग तंगया टेस्ट खालाय नायदि हायके बनो दै खानानै नांगो जों अक्रा बरक जेफुरपानो दै नोंनो नांगो सालो 8 to 10 ग्लास दै मिनिमाम जों नंगानि नांनाय हायके चिनि सागो जेफुरपानो दैनि बियाल अंगला हागे फायदि जों कक ताई कवां सायावै दिनैनि सय भिडिअनि फारसेंगो जों थांलायनाय बाहायके जों दाबो गेबो गामि बिसिं रगो गानावो डक्टर करै नगो बिथि करै आजुरा रगो डायरिया अंखारिखाय बाहायके जों नगो बिथिस नामबुई जों आबुनि याकने डायरिया नि याकने यगै मान नरक मुतु नरकदि थाइलिक तिनि गामि बिसिं रगो गोबां मानो थाइलिक दंगो होनै आं खाख्लायो थाइलिक मानथगो प्राय जागावनो हाके थाइलिक गोथोंनो जेसा थाइलिक मानो अंगो मुइचा माने थाइलिक मानो अंथुन कुमुनचा माने थाइलिक मानो अंथुन थाइलिक गोथोंनो खागै आबनो चिकन चिकन खाय रावै पियो चमदि पियो चमबुई आबनि कस न हरगादिंखाय अ कस न नंदि उंजेखे थाइलिक गोथोंनो चिकन चिकन खाय रावै आबनो वारि बसाय मानो चाय मान खारिखाय एबो गाहामखौ आहायकेबो चिनि डायरिया अंमानि याकनि हाम उंजेखे मुइखुन थाइलिक मुइखुन बसाय मानो मुइखुन रावै आबनो तगै आनो आबनि कस कारिवै आबनो
nungsi haikebo jung dhairya ni yakni yogui mano tai abno kari thailik buthaibo manthogya tei muikhunbo manthogya kai tamo khlainai laifang tanai laifang no kaham ke laifang sebui arni tui gariui o tui no jung nangnai kheba abobai katai alka tui sapolna nei naiya tai alka tui sapol khanika kai abo bithi ungya ongthanai hake laifang ni butui no nungkhadi ke chini dhairya ni yakni rok jung yogui mano abno kari abo to joto jarao manthogya romni tabuk bolongo tongmani kaisa silai jari buthai norok baksa sini aphonong mano sini panong mano silai jari buthai abo bo jung diarrhea angfruo sakhadi kai abno wasebui butui nungkhadi kai silai jari buthai abo diarrhea ni yakni yogui mano hake kha khlayo norok bujui mankhana aboni bisingo bo norok saimanmani norok rungmani tai norok ni practicalo manjakmani rokbo kubang mano tongi mankhana hake bahai ingjaka norok o video no nai norok o video no chajagi tongkhanke comment tai share khlaidi tai o channel ni katal views ngi tongke subscribe khlai ready tai o channel of katal oba haitebo nangmani video upload nkhani kai jotoni slai sika naiman nai hambai।